Welcome to my new vlog. Guys, खुलुमबाय. दिनै आङो दमासिनि मोनसे भिडिअ लाबोदों. माने बोथोरा बिराद गुसु माथो दिनै. थारमाने भिडिअआनो जाहैबाय दमासियावहाय जोंहा मोनसे नियम दं जोंनि गामियावहाय आरो दावदै मागिनाय नियम. एक्चुअली बे नियमा गोदो गोदायनिफ्रायनो माने आंथ' मिथिला सोर दिहुनजेनामोन बे नियमखौ जोंनि गामियावहाय आरो माने जों उन्दै उन्दैमोन बे समनिफ्रायनो आंबो मागिबोनो मोन्दों उन्दै उन्दैनिफ्रायनो दासो मागियो. माने जों केटेगरि वाइस लानानै मागियो आरो दावदैखौ. जेबो गैया जौ बुस्थु मागिनाय नङा माबा माबि फेग्रा मुवा बुस्थु दावदै नङा आरो माने अनलि दावदैल' मागियो आरो सोरहाबा सोरहाबा जुदि दावदै लायनो हास्लाबाबा दावदैनि दाम फैसा हरगोन आरो बेबायदि. दा बेहाय खालि हौवाफोरल' मागियो. हौवाफोरनि गेजेरावहाय जाहैबाय उन्दै उन्दैफोर थाबाय माखासे, बेनि उनावहाय उन्दैनिफ्राय एसे गिदिरफोर बे थाबाय, ओमफ्राय बोराय बोराय थाबाय, ओमफ्राय सेंग्राफोर थाबाय बे आरो. दा बोराय बोरायावबो श्रेनि मोननैसो जागोन बेबायदि आरो गासै ग्रुप मोनबेसे जागोन बेखौ मिथिला आरो जायखिजाया 8टा 9टा ग्रुपसो ओंखारो. ओमफ्राय जोंनावथ' दाहोनाफोर गैला नालाय, बै समाव दाहोनाफोर दंमोन, दाहोनाफोर बिराद मागियोमोन. ओमफ्राय दा गामियाव मोसौ लावखार दङ, मोसौ लावखारफोर मागियो आरो बेबायदि. जिखुनु जाया मानो बेनो आरो जोंनि गामियाव दमासिनि नियमा. दमासियावहाय दावदै मागियो बे आरो. ओमफ्राय बेखौ ज' एवनानै जागोन आरो गाव गाव ग्रुप ग्रुप बेसेबां बेसेबां मोनो बे आरो. माने गथ'फोर हाबफैजेनसिगोन आरो बिसोर हाबफैखांनायनि उनावहाय जायखिया फुंनिफ्रायनो स्टार्ट जायो आरो. जिखुनु जाया माने बर' भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना, होमबानो बुजिलांसिगोन आरो माने जोंनि गामियावहाय माने आंबो मागिहैगोन दाहायो, दानो थांथ'वा दाहाय आरो. जिखुनु जाया माने भिडिअखौ जागायजेनबायानो, नायलांबाय थादों नोंथांमोना. आगाव आसोलफ्रा बोरो सोर सोर नोंस्रालाय? हा? सानै दंबावो. सानै दंबावो? औ फैथ'वाखै. मोसायाबा बोरै मोननांगौ? मोसागोन. माबायदि मोसागोन दे नायनि. सबसे साबसिन जायाबाथाय मोसानायाव जाया हरा आंखौ. दे। आयौ बोरै जाखो? बोरै जाखो? सोर सोर जाखो मानसिफ्रालाय? बोरै? बबे बिथांमोनखौ मा लादिया? बोरै बैसोरलाय? लानोसै। र' लांदो दावदैया। दे नायलाय नायलाय बोरै बेसे बुरजा जाखो? 8था जाबाय? हांसोबो नामा? हांसोनिबो। हांसोनिबो? आंबो जायो दे दा। फैबावबाय नै। मार जाखो बिदि जायो? अ नै लांफै र'। ओमफ्राय बेद' साबसिन दं नोंसोरो? आंबो जागोन दा। जायो। आया खिबावबाय। आंबो जागोन खिन्थु दा मोनथिखा। लागायबावबाय नै। ओरैसो ओरै फैदो। ओरै फै। दे खना मोसादो। बोरो माखासेयालाय? माखासेयाव अमायाव? दे र' दे र'। दे मोसादो दे। दे दावदै लाग्रा मोसादो दे। नै मोसानो नागिरदों दे। दे औ दे। जोंबो 12 जन जागोन। औ। बाय फैगोन। दे। ओइ मादै। केमेरा रल। दे। दावदै गैया गैया फैसा गैया गैला दङ फिथा सावनाय दंबा दादै गोजोनै आयो जौ गिसि दंबा जौ गोरान दंबा एसे एनै लोंनानै एसे जांनोसै लागाव फैनोसै हराबो बे फादैया लायद' अ नै नै
जाबाय हाब बिराद बुरजा हाबबोजोब्बाय ओरै हाबबोजोब्बाय ए औ दे दे औ आंनि दमासियाव जोंहा बिमादै बे गोबावसो समाव दावदै मागियो जों बुहुद गथ'फ्रानो फिसा फिसाखौ मागियो दा जों फिसा फिसानो सिनि मोननै दङ सिनि मोननैयाव खिन्थु टाउनाव 12 नङाबा मागिनो मोना गोदोनिफ्रायनो दं नोंसोरनाव खम जाबाय फाइनसो नांसै नै दे जौआ खिन्थु जौनि स्वादनि बारा माबा गैया जौआ जाहैबाय मोनसे होनो हाबा हाबाय सोरनावबा गैयाबो गिनाय गैया दे जाबाय दे जोंहाबो थांसै नै मागिनोसै खांबायसो नै जुजाय दं नामा मादैनाव लादो एसे आं जुजाय लानो जोंनाव गैला गुन्दैयानो फैबाय मागिनो ओरै लांफैग्रोबाय जुजाय गैयैनो जुजाय सोनो नागिरदों एसे दैथाम लाजेनबाय फैबावबाय न' खाथियाव एसे मोनानाय जाबाय फुजासो होदों नामा बेलाय मोजां दे खुरदे आखाइ सुना सुवाखै सोर आखाइ सुना सुवाखै मोजां लगाय हालदैया जाबाय जानाया आरो बे दं फैयानो दे फैदो फैबा बै गथा गथा थादोंना ओरै होबाव एसेबाव जाबाय दुन्दिया लाबो बिजों जाबाय खोस्लि मोनसे लायबावनांगोन थावा बुरजा जाखाबायना जाबाय मोनबाय गबनोसै दे रानफैद मा जिनिस आलु रायजोफ्रानो आंथ' ओंखामसो जायोसो गबनो लागाव रानबाय नै दे मोजां रान गायसोबाय नै जानोसै रावबो दा लुबैथ'सै जायखुन जाया बेनोमोन आरो जोङो खांनानै जाबाय एवनानै नै एसे माबाबाबो जाबाय जोङो जायखिजाया ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय आङो ब्लारसो जालायबाय माथो जाग्राफ्रानो बिसोरनो गासिबो जाजोब जागोनसै आङो दा लुबैथ'सै मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबसक्राइब आरो लाग्रोदो दे लाइक खालामनानै होबानो जाबाय जाबाय होमबा बाय